लोगोफोर रिंखां बर'नि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै हाबानि दिन नालाय आरो दिनैबो हाबा जानो थांनो नागिरदों लोगोफोर गामियावनो दिनैनिया थ' हाबायाव आं नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफानो नागिरदों थ' बिदिब्ला लोगोफोर हाबासिम आं थाबायना थांगोन दिनै न' खाथिसो नालाय बारा गोजान नङा बिनि थाखाय दायो जों थाबायनानै थांसिगोन ओइलाय आंना लोगोफोरा लोगो स्टाफ दङ स्कुलनि थ' फिसालाबो दंफायो थ' थांनोसै लोगोफोर फैदो होमब्ला हाबासिम नायनोसै नङा होमब्ला बेलाय लोगोफोरा आंना जों दा थांनोसै आरो लोगोफोर नै जों थाबायना थांनोसै आंनि लोगोफोरखौ खोन्थानि लोगोफोर गारि गुराफोरानो थांलाय फैलाय नालाय जागाथियानो बिहाव सासे ओइलाय बिहावा स्कुटियाव लांनो नागिरदोंमोन नाथाय जों बुरजाथारना नै आंनि चेनेलाव नुजाबाय थानाय बिलिफां हाय आबा नै बिलिफां बायदौ लोगो हिमाश्री रिमा बायदौ लोगोसे आंनि फिसाला जों थांनोसै आरो दायो थाबाय थाबाय थांनोसै लोगोफोर जों दायो हाबाथिलि सफैबाय नै बे बायद' सासेखौबो लोगो मोनबाय बायद'आ थांनोसै दे बिराद मोजां जादों जानाय लोंनायफोरा आरो जोङो एखे हाबायाव फैनानै खैनाखौ बिराद पसन्द जादों आरो न'खरजों बिराद गोरोबगोन थारमाने दद्रे द्रे दे थांनोसै नोंसोरो दे बायद'मोनाबो थांनोसैनो दे थां दे जों दायो हाबा सफैबाय हाबासालियाव फैबाय आरो हाबानि गिरि न'खराव मोनफैबाय नै सोरबाया जानानै थांबाय सोरबाया फैबाय थादों लोगोफोर दा बिसोरबो नै थांनोसै बायद' मालाय बायद'मोनाबो थांनोसै जों गदाय जाबाय नै दे थ' नै जों सफैबाय जों हाबनोसै आं हाबानि गेटखौ दिन्थिनि लोगोफोर नायलांबाय थादो आं जा हायो दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो हाबानि गेटआ थांजादो बेलाय नै जोंनि गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनानो बरायदो आलासिफोरखौ गेटआव थानानै जोंना जोंनि दरा गोदान खैनाखौ एसे मोजाङै बोर होलां मोजाङै संसार जानो हाथों जिउ गोलां जाथों जागोन आदामोना होदो जिथिया रायजो राजाबो होखागोन आं हाबलांनोसै दा लोगोफोर गामिनि सेंग्राफोरा जिरायनानै दङ रोंगौसा मा हमफैनाय दे नै सेंग्राफ्रा दराया नै आलासि जिरायनानै दङ आलासिफोरा गासैबो गामिनियानो लोगोफोर खालि हाबायाव लोगो मोननाय बेंक पार्टिफोरानो नै बिथांमोना हाबायाव फैदों
Roh, dorang ini ya. Kina kita hijau kita nak. Susma ganaya angni abo जायो बिथाङा दायो भगतपारा हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल आरो खाथियाव जिरायनाय बे बिथाङा जाबाय गुमै आब'नि बिथाङाबो भगतपारा हायार सेकेन्डारिनिनो भाइस प्रिन्सिपालमोन थ' बिथाङा दायो रिटायार जाबाय दा आब'आ चार्चआव दङ Saya akhirnya zagan. 네, 미역서 콜라 누군. 병원 작은 데니. 왜 복사 kita apa nama? Di berkumpul nama itu. Bro, ai ke. Hey, kurang. Ya, silakan dulu. Silakan dulu. Bye bye. Hai.
Comon joka. Kami ni kai. Jade. Kang order pas apa lagi? Cameraman kela thau bujagan.